दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि दा गायसननाय सान बेखौ लोब्बा लाखिनानै आङो दुलाराय बर' माहारिनि गासै सुबुंफोरनो गिबियावनो आङो गोसो गोथारै बयनिसिमबो हामग्लायनायखौ जासिहरग्रोबाय। मानो होनबा दिनैनिफ्राय 53 बोसोर सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जादोंमोन आरो बे 53 बोसोर सिगां जि समाव जोनोम जादोंमोन बै समाव बर' माहारिखौ उदां खालामनो थाखाय बर' माहारिखौ गुबुननिफ्राय नारसोबजानाय, नाख्रेबजानाय, सुसिजानाय बेनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जादोंमोन। बर' माहारिनि जा जेंना बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय समाजारि जेंना, रांखान्थियारि जेंना, गुबुन हारिजों बा गुबुन दावगानाय हारिफोरजों समानै थांनानै थानो हानाय बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमा बै समाव दिनैनिफ्राय 53 बोसोरनि सिगाङाव जोनोम जादोंमोन। दा दिनै 53 बोसोर बैसो मोनफैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मावनाय बिथांखिफोर बे बिथांखिफोरा दिनै गोबाङानो सुस्रांजाबाय। थांनाय दाखालि 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'निनो जि पलिटिकेल राइट, बर'नि जा आइडेन्टिटि, कालचार, सोलोंथाइ गासै बिथिङावबो मोनसे मोजां रोखोमै रैखाथि होनो हानाय बर' हारिनि बेखौ जोङो मोनफैदों। दा बेखौबो लोगोसेयैनो दिनै गायसननाय बे सानाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बरायग्रोबाय। दा फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मावथांखि मिशन बड'फा, मिशन सास्टेनेबल चेन्ज, बेनि गेजेरजों समाजारि फोसाबनाय, बर' हारिनि रांखान्थियारि जौगानाय, बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइनि गुन गोनां सोलोंथाइखौ मोनहोनाय, बेनि गेजेराव बर' हारिनि गेजेरावनो जोङो समाजारि जा जेंना बै जेंनाफोरखौ गैया खालामजोबनाय हाबाफारिखौ दिनै जोङो मावनांगोन। आरो उदालगुरि जिल्ला हिसाबै बे गासै बिथांखिखौ मावफुंनो थाखाय जोङो साखाफारा जादों। बिनिनो लोब्बा लाखिनानै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय दाफ्रोमबो आनसलिकआव दिनै बारग' बिबानगिरि, मेलेमजिबि, गामि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै दाफ्रोमबो आनसलिकआव सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। आरो फैबाय थानाय समाव जा बिटिआर एकर्ड जाबाय, बै बिटिआर एकर्डनि जा दफाफोर बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौब्ला फैबाय थानाय समाव जोङो राजखान्थियाव बोरैहाय जोङो बाहागो लानांगोन बिनि सायावबो गोथौयै सावरायलायनाय, गुवारै सावरायलायनाय हाबाफारि हिसाबै दाफ्रोमबो आनसलिकआव दिनै सावरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा बै दाफ्रोमबो आनसलिकनि सावरायनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लाहैगोन, जोङो राननानै होदों। आरो बिनि गेजेरजों जोंनि समाजनि जि रैखाथि, समाजखौ जौगाहोनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै फैबाय थानाय समाव गाहाय मावथांखि हिसाबै जोङो मावनो थाखाय जानजि खाफ्रानाय जादों।